फिफा गय मोनजाबाय ना? मोनजायाखैलै लाबो सुनियाबो लाबोफा। र' होमबा लाबोगासिनो आं। सान्दुङाबो बिराद गोसाथारलै एकदम बालायलायनायसो मोनथारबाय आङो। जाखांबाबो सानसेयानो गैला जायाबाबो सानसे गैला एकदम माइसुङासो बेरफ्रावला जोबथारबाय आंहा फिखुंमानि। नो गया हट नैहाय फिफा माथो स्कुला सेप्तेम्बरनि 1 तारिखनिफ्राय खुलिसिगोनलाय। निउसावथ' बिदिनो होनदोंलै बिमा, ओमफ्राय दा नै बेमारफोरासो मा खालामो। खुलिनायाथ' 1 तारिखआवनो खुलिगोन होननानै बुंदों। दा 15 आगष्टनि उनावसो खोथाफोरखौ माने मोजाङै डिक्लियार होगोन। दा बिनि उनावसो 15 आगष्टनि उनावसो खबरखौ मोनसिगोन आरो मोजाङै। र' बोथोरा टाइमा सफैग्रोथोंसै मा बुङो। माथो बेमारफ्राबो हनै बारायनिफ्राय बारासो जागासिनो दङ। खुलिबा हामथारसिगौहाय गथ'फ्राबो थारला सानैजों नांलायलायबायसो थायो। दावराव गैयिनि दावराव स्कुलफ्राव थांबासो एसे स्रां स्रिं जायो। औले बिमा बेखौनो सानदोंमोन आङो। थारला न'आव थानानै गथ'फ्राबो लेखाखौनो दांथारला। मोजांसो मोनदों दा बिसोरो लेखा फरायनाङिजों जाबजों। एकदम खुलिबा हामथारसिगौ। न'आवबो थानानै लेखा फराया माबो फराया। औहाय फिफा एकदम जोंना बाबुआनो मा जाबावनांगौथाय माबे रावजों बेखौ आं बुजायनो रोंबावगोन जाखो। खोथाखौनो खोनासंथारला लेखाखौथ' फरायखाला। ओमफ्राय दा हनै मानसियाबो गैबावा फुङावनो ओंखाम जानानै बहाबा ओंखारलांदों दासिमबो फैयाखै। माथो बुंबावनो बिमा सेंग्रा जाबाय नालाय बेबो एसे बायहेरायाव ओंखारनो लुगैयो। आयै ओंखाम जाबाय नोंसोरो? बहा थांनाय नोङो एसे गोबावनो ओंखाम जानो मिथिया मानो मिथिया। दहायनो आं फन बुबाय नोंना फनबो नाङा माबो नाङा बहा थांनाय नोङो? गान्दलामोननि बिफां सायाव जिरायदोंमोनलै आयै दहाय एकदम फुङावहाय लाइन गैयियाव थानो हाथारैनि गरम मोननानै एकदम माइसुङा बेरफ्रावला जोबथारबायमोन ओंखायनो दसे बार जाहैनोसै होननानै जिरायदों बिसिनाव। थांबाय जेब्ला बाबा बिसिनि आबौआलाय माबोरै दङ? आबौआ एकदम जाथारलालै बाबा आं आबौखौ जोंनाव ओंखाम जानो लेंबोदोंमोन आङो। मानसिखौ नुनानै आं एकदम बोरैबा मोनथारदों आङो। मानसियानो जाथारला एकदम गुजुबाय थायो मानसियाबो। बुरै देहा जाबाय नालाय आं आबौखौ ओंखाम जानो लेंबोदों जोंनाव आबैखौबो लाबोफागोन। ओमफ्राय आबौखौ आं होनदों अनला ओंख्रि जोंनाव ओंखाम जाहैनांगौ होननानै आइ अनला ओंख्रि संनानै होदे आबौनो। ओमफ्राय आबौआ बेदर हारा अरनो हालानो ओमफ्राय बेदर मोदोम एसे नायनानै संनानै हो आबौनो। मालाथो लेंबोदों जाखो बिबौखौलाय? नोंसोरो माला सोलाबो ओमफ्राय लेंहरदोब्रा आबौखौ। आं गान्दलाखौ होनखादों आं आबौखौ लेंहरबा नोंनाव फन खालामगोन आबौमोननो ओंखाम सङोब्ला ओमफ्राय नों आबौमोननो खोन्थाबानो जाबाय होनना बुंखादों आङो। दे हामथारबाय फिसा आंबो बेखौनो सानखादोंमोन आङो। आफाया एकदम बोराय देहाबो जाबाय मानसियाबो जाथारला मा खालामबावनो बोराय बैसोबो जाबाय। दा हनै बोथोराबो माने बन्द'जों जाबजों लिंहरनो हायाखैसैमोन आङो। ओमफ्राय दा बोथोराबो बारा एसेबांद्राय गरमबो नंद्रायला बेनिखायनो आंबो लिंहरनोसो सानबाय थाखादोंमोन आङो। दे बाबा नों बुंबोबाय जेब्ला मोजाङानो जाबाय दे। मालाबा समफोर नायनानै रबिबारसोआव लिंहरसै आरामनो बोथिसे ओंखामखौलाय जाफैथोंसै। औ बाबा आं लेंबोखादों आबौखौ। दे होमबा नों ओंखामा खुरना जाहैदो जोंहा जाखांजोबखाबाय। आंसो खुरना जाबावनांगौ आरो ओंखामखौ। ओंखाम जानाय टाइमावलाय बहा थांनाय नोंलाय? एसेबां गाबज्रिबाय आङो रुमावबो दं साननानै रुम सिङावबो रायलायलायबाय आङो। ओमफ्राय मानसियाबो गैया फन खालामबाय आङो फनाबो नाङा बहा थांनाय? दामदा थांदों होननानै बुंखाबाय माथो बिफां सायावल'सो जाहैदोंमोन आं गरम मोननायखाय। दे थां बाबा खुरना जाहै थां। मा ओंख्रि संदों ओमफ्राय? माथो ओंख्रि मोननो खान्थाल बेगरजों मैथाजों संबाय आरो ओमफ्राय ना बाथोन दङ थांनानै जाहै थां। आरो ओंखामा जानानै लिटार बेटार दा खालामखा नङाबा मोनगोनसो आंजों। मा ओंख्रिया गोग्लैजोबा हले आं मिन्थिया होनखाबाय आङो। हामथारबाय बिदिब्लालाय बाबा लेंबोखाबायबालाय आंबो बेखौनो सानबाय थाखादोंमोन आङो बोथिसे ओंखाम जाहोफैनो होननानै मानसियाबो बोरायथारबाय। दे बिमा आं दसे गोलांहैनोसै। थां होनबा फिफा आं जि गोरानफोरखौ एसे नायस्रांनानै थिखोस्रांहैनोसै। एम्फौ सुमुफ्राबो जि थाब मानबाय फैसोगारथारो खोजिमाबो दङ बै थाइजौ बिफांजों खानानै गुना खानानै होनाया बिराद खोजिमा मानबायसो आरो थाब थिखोथारनांगौ। एसे मोनाबाथाय एकदम खोजिमाया बाफाव फैजोबथारो। एसे नायनोसै आं जि थाब रानदोंना रानाखै। नों उन्दुहैदो थां। जासो जानानै थोरसिफोरखौबो फुनानै दोननांगौ ओंखाम खुरनानै जानांगौ होनबाथाय एकदम आंना हारा हारि रोदाफ्रानो रुमायलाजोबथारो आहा। जाखांनानै मेंबायलै एकदम बिसिनायाव दसे गोलांहैनोसै आं। गोरबो खनायाव मा दं नों रजिया दं गोरबो खनायाव मा दं नोंनि महर दं नोंनि वाट्सएप प्रफाइलखौ नुनानै आङो रजे जावलिया गोसो जाबाय। हेला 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 ला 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 ला। दसे उन्दुनोसैलाय मेंलायथारबाय। हे इसोर दहायनि रायथिनानै होनाय राखेबा हिन्जावा जामारबा हांगौलै। हिन्जावा बिराद साफाथारमोन बिराद साइसथारमोन एकदम आं हले बिराद फसायखाबाय आङो। र' बिनिनो प्रफाइल पिक्सारखौ एसे नायना लाबावनि गोसोखौनो माथो अहाया मोनथारदोलै। सिख्लालाय नायनो मोजां मोनलै लोगोफोर मानसियालाय फावदुर जारौरौ खानाया थुंब्रैबाबो नायनो मोजां मोन। आं जेरै फसायदों आं जेरै सिमाङाव नुदों मानसियालाय बेबायदिनो। र' लोगो हमनाय नायदिनि लोगो हमखांनायनि उनावहाय माबायदि नायनोसै र'। मानसियालाय फट'खौलाय मोजां नुदों ना बिउटि प्लास होनानै खेबनायसो बेखौथ' मिथिला। खाथियाव फेस टु फेस नुबासो मिथिसिगोन बिउटि प्लासआ ना अरिजिनेल फेसानो बेबायदिनोखा। बेखौ नायबाय थाना जानाय नंलालै एसे फेसबुकनो नायनोसै र' दिनै मा आपडेट होलाबायदो। फेसबुक नायनाया बिराद गोबावथारसै आङो। नै माथो वाट्सएप ग्रुपआबो बिराद मेसेजफोर फैना दंफैयो। मानि इसेबां रायलायखोब्रा नायनां र' मा मेसेज हरदों सोरो। फावदुरा हरदो माबोरै दङ लोगोफोर ओमफ्राय सोराङा रिप्लाइ खालामदो बिनद
मा बिनद जालायखोसै बेलाय ओमफ्राय सोमस्रियाबो मेसेज खालामदो बेलाय मा होनदो कैसी हो तुम लोग ओमफ्राय राहुला रिप्लाइ खालामदो बिनद जैसा हूँ हाब मा खालि बिनद मा माने बिनदा मा जाखो ओमफ्राय हाइलुआबो बुंदो बिनद आरे मा बिनद जाखो ओमफ्राय नारखोआबो बुंदो सोर सोरहा मा मा ओंख्रि जाखोब्रा होननानै ओमफ्राय हाइलुआ आरो रिप्लाइ खालामबावबाय बिनद ओंख्रि होनना आरे मा जेरावबो बिनद सोर जाखो बे बिनदालाय ओमफ्राय बिनदालाय मा ओंख्रि जाखो ना मा जाखो ओमफ्राय दंबावो र' नायलांबावनो आं सोर मा हरदों ओमफ्राय हनै गान्दलाबो हरनाय दङ माथो गान्दलाया बुंदो ओइ बन्धुफोर नोंसोरो सरलापारा ना मा होनो बेवहाय मालाय पिकनिक जानो थाखाय बिराद बेरायहैदो ओमफ्राय नोंसोर बेरायहैयाखै नामा ओमफ्राय बावहाय नारखोआ रिप्लाइ खालामदो बिनद बेरायहैयाखै होनना मा बिनद बेरायहैयाखै जालाबाय बेरायहैयाखै नालाय बेरायहैयाखै होननानै बुंना मा बिनद बेरायहैयाखै बिनदालाय मा जाखो जारला जाबायलै मा जाखो आसलथे बे बिनदा ओंख्रिनि मुं ना मानसिनि मुं ना मा जाखो र' सोंनाय नायनि एसे फरायलांबावनि मा मा दं गाहायसिम ओमफ्राय हाइलुआ बुंबावदो बे कुरुना बोथोराव सरलापारायाव बेरायहैनानै कुरुना लोगो मोनबोबालाय मा जागोन होनना ओमफ्राय बेवहाय माबाया गान्दलिया रिप्लाइ खालामबावदों मालाय इसिबां हनै बेरायहैदो जरा जरा बाइक लागुलायनानै बेरायहैदो जरा जरा थांदो गारि मटर लानानै थांदो नोंस्रासो बावा न' सिङाव थानानै कुरुना होननानै गिनानै थाबाय दं बिनद होनना आच्छा रायलायबाय नालाय रायलायबाय बिनदालाय बबेनिफ्राय फैलायखोब्रा ओमफ्राय र' फैलांबावनि ओमफ्राय बाहाय राहुला होनदों बे एसेबां गोजान सरलपारा ना मा पारा जोंनिफ्राय गोजाननि मानसियालाय बोरै सहैनोब्रा कुरुना बोथोराव थांनानै बाहाय ओमफ्राय दामजा हरलाबायनो नामा बिनदफोर होननानै बुंदों आच्छा बिनदालाय मा जायगानि नाम जाखो ना मैगंनिसो नाम जाखो ना मा बिलाइ ना गोदान सिनेमाफोरसो ओंखारबायदों नामा र' गान्दलानावनो फन खालामना सोंहरनि आङो मा बिनद बिलाइ गान्दलानाव फन खालामनायनि सिगां एसे फेसबुकखौ नायबावनोसै र' सोरबाफोर गोदान सिख्लाफोर फ्रेन्ड रिकुवेस्टफोर हरबाय बायदों खोमा माथो बेयावबो सोरबा पस्ट खालामदों हनै माब्रै दङ बिनद होननानै ओमफ्राय बेवहाय कमेन्टआवबो रिप्लाइ खालामदों मानसिफ्रा खालि बिनद आच्छा बिनदा मा गोदान एक्सन मुभिसो ओंखारबायदों नामाब्रा आयु हाथालालां जेरावबो बिनद बेखौ नायबाय थालालां र' एसे गाहायाव सोरबा सिख्ला मोजांफोरनि फट'फोर दंबायो खोमा पस्ट खालामलाबायनाय नायलांनि र' डाउन स्क्रल डाउन माथो सोमस्रियाबो मोजां फट' आपल'ड खालामदोंलाय दे बेखौनो खेबसे लाइक खालामना हरसां ओमफ्राय गाहायाव दंबावो बा मालाय हनै दुइटा तेरि होननाय माबा गोदान कमेडि मुभि ना मा बिलाइ ओंखारदों नै बिराद इन्टारेस्टिं माथो र' बेखौ दा नायनोसै आं एसे नायलांबावनि बा हनै माथो सेंग्रा सिख्लाफोरनि ग्रुपाव माथो खालि बिनदनिल' माथो कमेन्टारब्रा बिनदनिल' पस्ट आयु खर'सो गारजाबायलां बे बिनदनि नामखौ खोनानानै ओमफ्राय एसां गरमाव बे बिनद आरो बिनदनिल' खोथा माथ'थे बे फेसबुकाव बिनदनिल' खोथा वाट्सएप फेसबुक आसलथे बे बिनदा सोर मानसिनि मुं जाखो ना मैगंनिसो मुं जाखो ना अबेबा जायगाफोरनिसो मुं जाखो र' गान्दलानावनो गोसो मोनसे सोंहरनोसै आङो हाथालां बे बिनदा सोरसो खबर लानि र' बा आसलना रिंटना टिं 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 नो माबा खर'आवसो माबा एम्फौ नांनाय बायदिसो मोनलायलांबाय आं बिनि रिंटनखौ खोनानानै दे माबार हमदो हाथारलां बे बिनद नामा मानसि ना मैगं ना मा जाखो गोथाव जाग्रा बुस्थुबा जाहैनोसै आरो बेरायग्राफोर पार्कफोर गोदान खुलिदोंबा बेरायहैलाबायनोसै दे हमदो दे गान्दला आच्छा मोनसे खोथा दहाय आङो वाट्सएप ग्रुपाव मोनसे मेसेज नुदों नोंसोरथ' बाथाय बिराद रायलायसोगारथारदों ओमफ्राय बेयाव रायलायबाय थिगानो ओमफ्राय बेवहाय सोब खोथायावनो बिनद दंदि आसलथे बे बिनदा मा जाग्राफोरसो नामाब्रा गोदान जाग्रा मुवाफोर ओंखारदों नामा ना गोदान जायगाफोरनि मुंसो नामा मा बिलाय खोन्थालाय आंबो एसे मिथिनो लुबैदों माबालै नोंथां आंबो बारा मोजां मिन्थिलायलाङा जायखिया मानसिफोरा फेसबुक वाट्सएपआव खालि बिनद लिरना होनायखायनो आंबो खाला दांहरबाय बिनद होनना माबानोलै अबावबा भाइरेल जालायबायनो गोसारला जालायबायनो सोरबा बिनद मानसिया जेबो गाज्रि दाय मावाखै होननानै बुंदो खिन्थु नामा गोसारदो आरोना मानसियालाय गाज्रि दाय मावाबालाय बोरै गोसारलाबायनो राबा गान्दला आं बेफोरखौ बारा मिथिबाय थाला मथथे आङो वाट्सएप ओमफ्राय फेसबुकफोराव नुनायखायसो आंबो दांहरबाय थाला बिनद होनना एसे बाहेराफ्राव ओंखारबासो खबरफोर मोनसिगोन बायदि मोनदों आङो र' थोद नोंबो जाम्बासो मालायखौ मिथिया गारा नाम लानानै रायखांलाबायो बेबा जादोंना लोंदों मिथिगौलाबाया मा जानांगौ जाखो दे आं बेखौनो सोंहरदोंमोन आङो सोर बिनद जाग्रा मुवाफोरसो नामा होननानै सोंहरदां जाग्रा मुवाबा जाहैनोसैमोन दा बेलासाव अबाफोर गोदान खाजाना ओंखारदों खोमा साननानैसो फन खालामदोंमोन आङो नोंनाव दे बिदिब्लालाय आं दसे उन्दुनोसै दे भाइ नोंनिनो दिन आरो जा आरो उन्दु जों हनै बन सिननांदों साला
सिन्दुरा दे मोदोमफोरा राखांलाबायदो ओरैबा नोंना मोदोमानो लावलाबायथारो एकदम जोंबायदि जाथारनांगौ जोंबो मावो बिरादनो ओंखायनो जोंना मोदोमा राफोदफोरा दे सिनबाय था इस लाजिया गावबोसो बिदिनो अबावहायलाय हारा हादि कंकाल गोजायालाय आंखौसो बुंनो फैलायथारदों बे साला दे जाबाय दे दोनदो दा बेलासियाव बेरायनोबा फै एसे बिनावनि खबर लाहैलाबायनि दे दा बेलासियाव थांगोन आङो ओंखामथा लामायाव दे होमबा दोनदो भाइफोर खोन्थाहरदोलै आंबो बारा मिन्थिलायलाङासै गान्दुलियाबो मिन्थियानो बिनोदाबा सोर जाखो मा खालि वाट्सएप फेसबुकफोराव खालि मेसेजफोरा खालि बिनद आसलथे बिनदा मा गोदान एक्सन मुभिफोरजों खालामबायदों नामाब्रा खोन्थाहरदोलै भाइफोरखौ मेनाव आं हले जेबो मिन्थियासै बेफोरखौ सानबाय थानानै जेबो जाला उन्दुनो ओंखारबाय उन्दुनोसै आं